Promote Boro sir, welcome. गिबियावनो खुलुमबाय रायजो राजा आइ आफा नोंथांमोननि सिगाङाव दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय आसा खालामो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै दिनै जोंहा बिटिआरनि मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर' सार बिथाङा दिनै जोंनि गेजेराव बा जोंनि हालामाव दिनै बाटासिपुर गेजेर गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव दिनै नुजाथिफैदोंमोन बेयाव नुजाथिफैनायनि सिगां दिनै जोंहा बेवहाय धिकियाजुलि दुलाराय बाथौ गौथुमनि जा मोनसे कन्ट्राक्सन 25 लाखनि जा मन्दिर लुफुंनो थांगासिनो दं बेवहाय जोंनि जायगायावनो जा बिल्डिं लुफुंनो थांगासिनो दं मन्दिर बे बाथौ थानसालिनि 25 लाखनि जा अन्थाइ खाम्फा बेखौ दिनै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर' सार बिथाङा बेखेवना गालांबाय आसा खालामो आफा इसोर बोराइ बाथौनि अननायाव बे मन्दिरा मोजां लुफुंजागोन होननानै आरो जाय बिथांमोना दायो आंनि चेनेलखौ नायगासिनो दं आरो आंनि चेनेलाव गोदान अननानै नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय नोंथांमोननि अननायावनो 2K जाथारसिगोन बिदिब्ला भिडिअखौ गोबाव खालामालासिनो जागायनोसै नायलांदो Promote Boro sir, welcome. Boro sir, welcome. Jai Bodoland Bathouni. Jai Apa Bodoland Bathouni. BTC for the year 2023 and 24. बेनि थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवनो बे बेखेवनाय हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय होयो बाथौनि बाथौ गौथुमनि खन्थाइनि बर' सारनि गोथार थानसालियाव नोंथांमोन बयनोबो गोसो गोरबोनि गाहाम हामलायनायखौ बावहरदों फैबाय थानाय समाव समाजारि माखासे जि सिन्ता एबा समाजारि माखासे जि हाबाफारि बेखौ जोङो लांबाय थानांगोन आरो सरकारनिफ्राय जिफोर खामानि मावनांगौ दङ बेखौबो जों लासै लासै मावलांनांगोन मानोना बे गासैबो ओनसोला सिमाया थिग जानांगौ जानो हागौ एसे सम लाबावगोन मानोना जोबोद मोनसे सेन्सिटिभ एरियामोन मोनसे समाव जों बयबो मिथिगौ बहपुराव जोंहा बुथारलायनाय जानानै दाङाबाजि जानानै गोबां सुबुङा जिउ गोमानो गोनां जादों दा बेनिखायनो एबारनि जि मोनसे गोजोन गोरोबथा दा बेवहाय सिमलुगुरिसिम जोङो सिमाखौ बोनानै दोनदों बेसिम जोङो रेकर्डआव मेनसन खालामदों मख'दों नाथाय बेखौ लासै लासैसो जों खालामनो सानदों बेखौ एब्राप्टलि खालामोब्ला हयथ' माबा मोनसे खहा जानो हागौ दा जोङो जेबो रोखोमनि खहा जानायखौ जों लुबैयाखै जोंनि मानसिफ्रा बे 40 बोसोर सोमावसारनायाव गोबां आर्मि पुलिसजों बुजानाय गावथारजानाय माखासे थासारिफ्रा अलरेडि जालांबाय गुबुन हारिफोरजोंबो गोबां एना-एनि जालांबाय दा नैबे समाव जोङो थासारिखौ मोजां खालामनानैनो जोंनि मोन्थाइखौ बोरैहाय मोननो हायो बे सिन्ताजों जों आगान सुरबाय थादों आङो नोंथांमोनखौ मोनसे खावलायलांनो सानदों थानसालिखौ लुनायजों लोगोसे आरज गाबनांगोन धोरोमनि सरसाफोरखौ लाखिनांगोन आरो जाखांबोनाय जि जोलै जोंनि जेनेरेशन फरायसा फरायसुलि गासैखौबो लाइमोन बिसोरखौ जाहाथे मोजां लामाजों दैदेनलांनो हायो बिनि थाखाय जेब्लानो धोरोमनि सायाव सावरायनाय जागोन मोजां गाज्रि माखासे खोथाफोरखौ सावरायनाय जागोन बिसोरखौ जेरैखि जाया नाजाथाबनानै बेबायदि सावरायनायफ्राव बाहागो लाहोनो हायोबा मोजां मानोना थासारिया बारा मोजां नङा दायो लाइमोनफोरनि एगेन्स्टआव माखासे जेनेबा ड्राग्स मालाबा जौ बायदिसिना मुवाफ्रा सोलियो आरो बेफोरो जोंनि लाइमोनफोरखौ नस्थ' खालामो ओंखायनो जोङो धोरोम सिबिब्लासो
जि स्पिरिचुवेलिटी आध्यात्मिकताखौ लानो हाब्लासो गियान गुनफोरखौ लानो हाब्लासो सासे मानसिया गोथों लामाजों जिउ खुंलांनो हायो। दा बेनिखायनो आं नोंथांमोननो बयनोबो साबायखर बावो। बावैसो थेलामारायाव जालांनाय जि मोनसे गिदिरथार आर'ज हाबाफारि लादोंमोन, बेवहाय नोंथांमोना जोबोद खस्थ' खालामदों आरो बेनि गेजेरजोंनो बर' हारि धोरोम बेफोरनि बागै सारा मुलुगनि मानसिफोरनो मिथिहोनो हाबाय। नोंथांमोना लासै लासैनो लुबाय था थानसालिखौ, जोङो सरकारनिफ्राय लासै लासैनो जेसेबां हायो मदद होगोन। सफाइ दैनि खुरखानाय बायदिसिना जेंना बेखौ थांनाय बोसोराव आङो जोंनि माखासे सेंग्राफ्रा फोरमायनाय लेखायै आं एसे मदद हरदोंमोन मावनो थाखाय। दा बेखौ बोरैहाय पार्मानेन्टलि सल्भ खालामनो हायो, जेंनाखौ सुस्रांनो हायो, बेनि थाखाय आं एसे सावरायगोन आरो जिखिनि बेवहाय लिरनानै होदों बाउन्डारि वाल बायदिसिना बेखौ फारि फारियै मोनसे मोनसे मावलांगोन। आं नोंथांमोननि सिगाङाव खोन्थाहरबाय। बयनिसिमबो साबायखर बावनानै गुबुन हाबाफारि मोनसे दंबावो, बेनिखायनो आङो जों बयबो बिदाय लानो सानबाय। गोजोन्थों।